नाय लोगोफोरनि दिनै आं आरो आइफोन लाना फैबाय दिनै आइफोन नोंसोरनि थाखायनो दिनै मोजां भिडिअ क्वालिटी जेनेबा बनायनो थाखाय नोंसोरनो आइफोन अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है लाना फैदों दिनै देखायबाय थादों आइफोना बेसां दामिनि नैबे आइफोनखौ नायना ला इनिफ्राय नै एप्पल लिरनाय दङ एप्पल तो क्या नाचो मैं एप्पल लिरनायाव जेनेबा नायना ला इनिफ्राय बेखौ आं देखायबाय थादों नोंसोरनि थाखाय चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ दायो जेनेबा बहुत बढ़िया क्वालिटी जायो बे भिडिअ जेनेबा आइफोन माबा लाना फैबा बेसेबां दाम जेनेबा लाना फैदों झूठ बोल रहा खुलिना देखाबाय थादों खाथियाव खिथि तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ नुबे जाना है खुलिना देखाबाय थादों नोंसोरखौ रुको जरा सबर करो बेनो जाबाय आंनि आइफोन ओइनो आइफोन बेनो जाबाय आंनि आइफोन ओइनो आइफोन आइफोन बेनो नै इथिं जानो लांदो आइफोन साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो नोंसोरनि सापर्ट गैयाबा मु आइफोन बायना होनो खाफालानो गैयाबा नोंसोरो चुप बिल्कुल चुप हिम्मत कैसे होई तेरी मुंह जुदि खामाबा आंखौ लाइक खामाबा शेयर खामाबा मु आइफोन बायना होनो जों बायदि मानसि बेनि थाखायनो गोजौआव नुनायनि आरो सिङाव नुनायखौ लाइक खाम आरो शेयर खाम लोगोफोरसो जों दामि आइफोन बायना होगोन बेफोरबायदि आइफोनखौ बायना होनो दा बेनो जोंनिया बेनो आइफोन जाबाय आरो कोई तरीका है भीख मांगने का मैं गरीब हूँ विजय, कृपया अपना फोन उठाइए। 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 विजय